हालेलुया, प्रेज the Lord. लोगोफोर, नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननाय हरबाय। आरो बे समाव आङो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौ बरायबाय। आं बे समाव दसे सम गाहाम बाथ्रा नोंथांमोननिसिम लाबोनो सानदों, जाय गाहाम बाथ्राफ्रा जों बयनिबो थाखाय मोनसे गोनांथार। जों बेखौ मिथिना लानाया गाहाम। गोबाङानो बे गाहाम बाथ्राखौ मिथिगौ आरो गोबाङानो मिथिया, आरो गोबाङानो मिथिब्लाबो बेखौ बावगारनानै थायो। दा बेखौ गोसोखांफिन होनो थाखाय, नोंथांमोनखौ रिमाइन्ड खालामनो थाखाय आं बे समाव बे बाथ्राखौ लाबोनो सानदों। मानोना बेयाव सासे गोनां गेदेरनि सोमोन्दै बुंनाय दङ। सासे गोनां गेदेर, सासे जोबोद जोबथानाय हावरिया लाजारनि सोमोन्दै बेयाव लिरनाय दङ। बेखायनो बे लुकासनि 16 एदा बिनि 19निफ्राय आङो 23सिम बेखौ नोंथांमोननिसिम फरायनानै होगोन। लोगोफोर, खोनासं। बे गासै बाथ्राफ्रा जों बयखौबो जिउआव लुखांगोन। बे बाथ्राखौ जायफ्रा गोसो होना खोनासंगोन, जोबजासे नायगोन, बे बिसयाव गोबां मोनसे अबिगथा, मोनसे एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोना लाब खालामनो हागोन। बेनि सोमोन्दै आङो दसे सम फरायनानै सानबाय। बेयाव लुकासनि 16 एदा 19निफ्राय 23सिम बेखौ आं फरायगोन। गोनां गेदेर आरो मानसि, गोनां गेदेर मानसि आरो लाजारनि सोमोन्दै। सासे गोनां गेदेर मानसि दंमोन। बियो गोजास्रोम हि आरो मिस मिस हि गाननानै सानफ्रोमबो जोंथा माथायै रंजा बाजायै खालामनायमोन। जानो हागौ गोनां गेदेरफ्रा नांगौबायदि गाननो मिस मिस दाम गोसा हि गाननानै नांगौबायदि जोंथा माथा समायना रमायना थानानै बियो बिदिनो जिउ खाङोमोन। बिनिफ्राय आन्थाय गाराय जाफबनाय लाजार नामनि सासे हावरियाखौ बिनि लांगोनायावहाय दोनफैयोमोन, आरो बियो गोनां गेदेरनि टेबोलनिफ्राय गोग्लैनाय गुन्द्रा गुन्द्रिफोरजों उदै सुफुंनो लुबैनायमोन। सैमाफ्राबो थांनानै बिनि गारायफोरखौ सोलानायमोन होनदों। लोगोफोर, सैमाफ्राबो बे लाजारनि गारायखौ सोलानानै थायोमोन होनदों। खारन बे जोबोद दुखुथिया मोनसे हावरिया, सासे जोबोद हावरिया सासे मानसि। बियो बिहा बिमा बिफा गैया जानो हागौ, आरो बिहा बिब' दंमोन, बिब'फोर दंमोन, मार्था मारियाम जों जायखौ मिथिगौ। बिसोरो बे बिब'फ्रा बे गोनां गिदिरनि गेटनि लांगोनायाव बेखौ लांना दोनहैयोमोन, आरो गोनां गिदिरा अननानै बेनो जानो होगोन खोमा साननानै, बेखौ हेफाजाब होगोन खोमा साननानै बे हावरिया लाजारखौ लांनानै दोनहैयोमोन। नाथाय बियो जेबो बेखौ केयार खालामामोन होननानै जों मिथिदों। बियो गावनि जाखोन्दा टेबोलनिफ्राय गोग्लैनाय गुन्द्रा गुन्द्रिखौसो लाजारनो होफैयोमोन। लाजारा बेखौसो जानाङोमोन होनना जों मिथिदों। बेनिफ्राय आरो फरायबावनो जों, बे हावरिया थैनानै आरफ'फोरजों आब्राहामनि फेन्दायाव बामजादों। गोनां गेदेराबो थैनानै फबजादों, आरो बियो जेब्ला गोथैफोरनि रायजोआव गेदेर दुखुआव थानानै नायदावदों, अब्ला बियो गोजाननिफ्राय आब्राहाम आरो लाजारखौ बिजों बामजानाय नुहुरदों। प्रेज the Lord, hallelujah. लाजारनि थाखाय जोबोद रंजानाय। लाजारा जोबोद दुखुथिया हावरिया जिउ खांनानै रावनिफ्रायबो हेफाजाब मोना लाबानो बियो इसोरनि अननायजों बे जाखोन्दा लोखोन्दा गुन्द्रा गुन्द्रि जानानै बे उदै सुफुंनानै जिउ खांदोंमोन। आरो बिनि आथिंनि गाराय बेन बेन्नाखौ लानानै सहायनो हायि अबस्थायावबो, हेफाजाब मोनै मानसि अबस्थायावबो बियो जिउ खांनानै इसोरखौ बावगाराखै। इसोरखौ फोथायनायाव बियो गोगोम दंमोन। दा लाजारा इसोरखौ फोथायनायखाय, फोरबु जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ मानिनायखाय, जोबोद इसोरनि खाथियाव बै थानायखाय बिनि जिउआ इसोरजों लांखोजाबाय, सोरगोआव लांखोजाबाय। आरो गोनां गिदिरा जोबोद थाखा फैसा, धोन सम्पति, सना रुफा, बे जोंथा माथा मिस मिस दाम गोसा हि गाननानै सानफ्रोमबो आलो आलो बियो राजाफोरबायदि बेबायदि गाननाय जोमै जिउ खांनानै जायै लोङोमोन। नाथाय बियो हावरिया लाजारखौ अननायखाय, इसोरनि बोसोनखौ मानिनो रोङैखाय, इसोरनि बोसोनखौ मानिनो रोंनायमोनब्ला बियो हावरिया मानसिखौ अननो हागौमोन। नाथाय हावरिया मानसिखौ बियो अननो रोङैखाय बियो सैनो गोनां जाबाय। बोसोन बिजाबनि 19नि 17 बुंनाय दं, हावरिया मानसिफोरनो दान होयोब्ला इसोरनोनो होनाय जागोन होनदों। हावरियाफोरखौ अनोब्ला जों इसोरखौनो अननाय जागोन। दा बेखायनो जों नुदों बाव लाजारा थैनानै थांबाय, बियो आरफ'फ्रा लाजारखौ सोरगोआव लानानै थांबाय। प्रेज the Lord, hallelujah. हावरिया लाजारा थैनानै थांबाय आरो लाजारखौ इसोरनि आरफ'फ्रा, गोथार आरफ'फ्रा सोरगोआव लानानै थांबाय, आब्राहामनि फेन्दायाव बामजाहैबाय। बिनि उनावहाय बे गोनां गिदिराबो थैबाय, गोनां गिदिराबो दो थैबाय, बियो बेजों फबजाबाय आरो बिबो। गोथैफोरनि रायजोआव बि थांनांबाय, थारमाने नोरोकआव थांनांबाय। गिलु बालु अरजों जोंब्लावनाय नोरोकनि अरगेङाव लाजारखौ अननो हायि गोनां गिदिरा थांनांबाय। मानो थांनांखो? लाजारा माबोरै सोरगोआव सहैखो? गोनां गिदिरा माबोरै नोरोकआव थांखो? खार'ना जाहैबाय गोनां गिदिरा लाजारखौ अननो हायैनि थाखायनो बियो नोरोकआव थांनांबाय। दा बियो नोरोकनिफ्राय बियो नायदावबाय, नख्रांथि नायदावब्ला बियो सोरगोआव आब्राहामजों बामजानाय लाजारखौ नुहुरबाय। औ लाजार, आङो बेसे दुखुआव दं नै होननानै बुंबाय। नोङो आंनि गुन्द्रा गुन्द्रि गोलायनायखौ जाखोन्दा लोंखोन्दाखौ जाग्रासोमोन, नोंसो सोरगोआव सहैबाय, आंसो नोरोकआव फैनांबाय। नाय आं बेसे दुखुआव दङ, आं बेसे दुखु दाहायाव दङ, आं बेसेबां अरजों खामजानानै दसे समबो आङो गोजोननायखौ मोनाखिसै। लाजार, आंखौ अनखांदो। आब्राहामखौ बुंदो, आब्राहाम, आफा आब्राहाम, लाजारा गावनि आसिखौ सोमनानै आंनि सालायाव थरथिंसेल' फसर हरथोंसै, बेनो आंहा थोसिगोन। हाले, आंनि सालाया अरजों खामलावजोब्बाय, आंनि मोदोमा अरजों खामलावजोब्बाय, आङो दसे समबो आङो गोजोननाय गैया, आयखां बायखां आं नोरोकआव सैनांबाय। बेखायनो औ आफा आब्राहाम, आंखौ अनखांदो। आब्राहामा बुंबाय, नङा, बे गोजौनिफ्राय जोंबो थांनो हाया आरो नोंबो गोजौआव फैनो हाया, मानोना जोबोद ग्रं ग्रं नोङो नोंनि मोननांगौखौ संसाराव मोनखाबाय होननानै आब्राहामा गोनां गिदिरखौ बुंबाय। नोङो बेयावनो सैनांबाय, नोङो जोबनो गैयै सैनांनायखौ मोनखाबाय, नों बेखौ मोनबाय थासिगोन, आरो लाजारा जोबनो गैयै सोरगोआव फैबा बिहा अरायसम गोजोन जासिगोन होननानै बुंबाय। हामबायसै लोगोफोर, गोनां गिदिरा गावनि मावनायनि बान्थाखौ मोनबाय नोरोकआव, आरो लाजारा बे सोरगोआव सहैबाय। जों बयबो लाजार बायदि सहैनो हानायनि। प्रेज the Lord. हामबायसै।